खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगस्रि बसुमतारी जिब्रै नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय जिथि दुवार द'खौ बाहागो लादों। दिनै जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जोङो 40टा समस्तिनि सिङाव मोनफ्रोमबो साफ्रोमबो गावबुराफोरनि आरो हेडमेनफोरनि जा समस्याफोर बे समस्याफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनायनि जोङो मोनफा मोनफा प्रग्राम लादों आरो बिनिनो जोङो दिनै 14 नं चिरां दुवाराव लादों। साननैसो उनाव जोङो निसिमायाव लागोन बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा लागासिनो दङ। बिनि गुबै अबजेक्टिभआनो जादों बिथांमोननि गावबुरा बिथांमोननि चार्टाराव डिमान्ड बायदियै गावबुराफोरनि दैनन्दिन जिबननि थांना थानायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ माबायदि बानायनो हागोन बेफोरखौ जों शेयार खालामलायदोंमोन आरो बिथांमोननि जा हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो समाज जौगानायाव सान्थि गायसननायाव मोनसे जाथिया मोनसे जाथिजों गोरोबलायनायनि बेलायाव मा खामानि बिथांमोना मावनो हायो बिथांमोना माबायदि दायित्व लानो हायो बेफोरखौनो जों शेयार खालामलायनाय जादों। गावबुरा बिथांमोनखौ जों माखासे समाव नुयो पलिटिकेल हान्जाजों बेबायदि लोब्बा थानाय माखासे गामियाव मोजां खामानि मावो बिथांमोन। जिखुनु मानसियानो बबेबा मोनसे नङा मोनसे पलिटिकेल हान्जाजों सोमोन्दो थाखायो खिन्थु गावबुरा हिसाबै बियो मोनसे लयेल जानानै बिसार खालामनो गोनां जायो नोजोर होनो गोनां जायो गामिखौ दैदेननो गोनां जायो गतिके बिथांमोना गाव गावनि जा इथिक्स बे इथिक्स बायदिनो खामानिखौ मावो खिन्थु माखासे गावबुरा दङ बिथांमोना हयथ' इथिक्सनिफ्राय आन्द्रायोबो जानो हागौ बेफोरखौनो जोङो माबोरै सुद्रायनो हागोन गावबुरा बिथांमोननि गेजेरजों जों माबोरै समाजखौ दानो हागोन बेखौ लानानै जों सावरायदों। सार मालाबा समाव ओरैबायदि गामिफ्राव ओरैबायदि समस्या जायो जाय समस्यानि थाखायनो बिथां गावबुरामोना बिराद खस्थ' लानांगौ जायो मालाबा समाव ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना रिस्क लानानै गावसोरनि माबाखौ मावनो गोनां जायो नाथाय बिसिनि जिउ खुंनायनि थाखाय माखासे राहाफोरखौ बिराद सरकारनि बिथिंनिफ्राय बिराद खम माबाखौ नुनो मोननाय जोंनि दिनैनि जा सावरायनाय बेनो दा बिथांमोनखौ जोंनि गभर्नमेन्टआ देग्लायनि 2025-26 मायथाइनि जा बाजेट बे बाजेट सेसननि गेजेरजों गावबुराफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जों माबोरै होनो हागोन बेखौ लानानैनो बै मेनलि बिथांमोना चार्टार अफ डिमान्डआव बेखौनो लुबैदोंमोन बेखौनो जोङो बे देग्लायनि बाजेटआवहाय जों सोसनना होनायनि राहा लादों आरो बेखौ जों शेयार खालामलायदों। 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव जेसेबां गामि दङ बे गामिनि गावबुराफोरखौ जयै नैबे निज्लानि पिकनिक स्पट बेनि पिकनिक स्पट बैग्रि बिफां सिङाव दिनै जोबोद मोजां मिटिं जादों। जोंनि ओनसोलनि बिभिन्न समस्याफोर बेनि सायाव जों सावरायलायदों आरो गावबुराफोरनि जि माने इन्सटिटिउसन गावबुरा जि सिस्टेम बे सिस्टेमा बोरै फैदों भबिसतसिम बोरै लांनांगोन आरो गावबुराफोरनो गावबुरा हिसाबै मोनसे गामिनि जिहेतु गाहाय मानसि जायो बे गाहाय मानसिनि थांनानै थानायनि बेबस्था बिसिनि अफिसियेल स्टेटास बेफोरनि सायाव सावरायलायनाय जादों जि खामानिफोरखौ बिटिसि सरकार हिसाबै मावनो थाखाय खामानि दं बेफोरखौ सावरायलायनानै बिटिसि सरकारजों मोजाङै बुजा बुजियाव फैनानै बोरै सहाय सहजुगिता खालामलायनो हागोन बेफोरखौ सावरायलायनाय जादों बयबो फैजोबदों आरो गमामायै बे गावबुरा बिथांमोनहा जेरैबायदि गाव गावनि समाजखौ लानानै खामानि मावनायनि आरो ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनायनि जेसेबां जेरैबायदि इच्छुक बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो बयबो खौसेथार गावबुराफ्रा एक गथथार आरो बे गावबुराफ्रा जयैनो सामाजिक भाबैबो जयैनो थागोन ओनसोलाव जौगानायनि खामानि दामानिनि सायावबो जयैनो बिथांमोनहा सरकारखौ सहाय जगिता होगोन आरो राजनैतिक भाबैबो बिथांमोनहा जयैनो थानानै इउपिपिएल दोलोखौ समर्थन होनायनि थाखाय बिथांमोनहा दिनै रेडि। माखासे गावबुरा बिथांमोनखौ जों नुयो मावनांगौ हाबाफोरखौ माखासे गोहैलो गोथौजों एक्टिभ रल लायालासे खामानि मावनायखौ जों नुयो। दा सरकारा मोनसे सिद्धान्तआव फैदों जे मोनफ्रोमबो गामियाव साफा साफा अफिसियेलि रिकगनाइज्ड गावबुरा होनाय जागोन आरो बिथांमोननो एसे बेथन हिसाबै रांनि अनसुंथाइबो होगोन। दा अब्ला बेनि थाखाय बे बेक्तिनि क्वालिफिकेसन ना मा जागोन बैसोआ बेसेबां जागोन बेफोरबो गासिबो क्राइटेरियाव दंखाजोबो बे हिसाबै गामिनि मानसिफ्रानो
ओरैबायदि मानसिखौ बासिनानै हरखागोन गावबुरा हिसाबै जायहा समाजनि सिन्था खालामो, जायहा समाजनि खामानि मावो, जायहा गामिनि समस्याफोरनि खोथा मिन्थिगौ आरो बेखौ लानानै सरकारजों थांनानै सरकारजों मोजाङै बाहागो लाफानानै समाधान खालामनो हागोन बेबायदि व्यक्तिफोरखौसो गामिनि मानसिफ्रानो बासिनो मोननायनि बे अधिकारा दंखायो। गतिके आं सानो बे बेलायाव सोरबा गावबुराया अबहेला खामानि मावा बेबायदि जानाय नङा होननानै आं आसा खालामो। सासे गावबुरा जानोबा बिथांनि बैसोआ बेसेबांसो जानांगौ? बिथांनि बैसोखौ जोंनि आगोलनि सरकारनि दिनावहाय जोङो 35 इयार्स दोनबोदों। सावरायलायनायनि गेजेराव बेखौ बुंलायनाय जादोंमोन जे 25 बोसोर जायोब्लानो सासे मानसिया MLA दारायनो हायो, MP दारायनो हायो, केन्द्रीय मन्त्रि जानो हायो आरो रायजो मन्त्रि जानो हायो, अब्ला गावबुरानि थाखाय 25 बैसोआनो जागोन। दा बेहाय गावबुरानि मिनिंनि सायाव जोङो सावरायलायदों। गामिनि सासे गाहेला मानसि, बोराय मानसि मिनिङा बेनो। ओंखायनो 25 बोसोर बैसोआ सासे एकदम उन्दै सेंग्रा जालाय जाथारो। बेनि थाखाय बेखौ बारायनानै 35 इयार्ससिम 35 इयार्स एन्ड मर होननाय जादों। दा बेखौनो लाखियो ना बेखौ आरोबाव सोलाय सोल' खालामो, दानि सरकारा बेखौ सालिजारि खालामगोन। आरो क्वालिफिकेसन हिसाबै जिहेतु गावबुरा जाहैबाय दैनन्दिन जिबनाव गोबां अफिसार्सफोरजों दिनैनि दिनावहाय थाफानानै खामानि मावनो प्रयजन जायो आरो बिनिखाय एसे भाषाफोर बुंनो हानाय, लिरनो हानाय, दरखास्त' होनो हानाय बेबायदि व्यक्ति नांगौ होननानै क्वालिफिकेसनखौ मेट्रिक पास जानांगौ होननानै बुंलायलायनाय जादोंमोन। बेखौनो रुलाव लाबोनाय जादोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।